मीना नार्जारी मुंनि सासे आइजोनि फोरमान बिलाइफोरा गोमादों। बाक्सा जिल्लानि 1 नं सिलाकुटी गामिनि थागिबि मीना नार्जारीनि फोरमान बिलाइफोरा हरखाब गोमायो। मीना नार्जारीया फोरमायनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोल सुबानकाटायाव 18 निफ्राय 26 जानुवारिसिम खुंफुंनाय मागो मेलानि दिनै जोबथा सानखालि मोनाबिलिनि समाव माखासे फोरमान बिलाइफोरा गोमायो। गोमानाय फोरमान बिलाइफोरनि गेजेराव पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि, एटिएम कार्ड, गारिनि आरसि आरो फिसाजो बर्डारनि आधार कार्डआबो दंफायो। बेनिखायनो सोरबाफोर गोमानाय फोरमान बिलाइफोरखौ मोनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8761824309 नाव फोरमायहरनो हागोन होननानै आइजो मीना नार्जारीया रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायहरदों। थांनाय बुधबार 18 तारिखनिफ्राय सुबुनकाटा मागो मेलायाव जोंनि हेन्डलुम एक्सप'आव आंबो जाहाबो ब्राउफेडनि दखान लांदोंमोन। बेयाव आंनि गासै डकुमेन्ट्सआनो गोमाबाय आरो फैसाबो दंमोन। डकुमेन्ट्सआ गासै आंनि पान कार्ड, एटिएम कार्ड, भटार कार्ड आरो गारिनि आरसि गासैबो दंजोबोमोन, फिसाजोनिबो दंमोन। माब्ला गोमानाय बेयो? नै 26 तारिखनि सोरांसि समाव 4टासो बाजियाव आङो मेगन मोदै जानानै दसे उन्दुलांखनदोंमोन, बेयावनो गोमानानै थादो। दा नोंथांमोननिसिम आं खावलायो जाहाथे सोरबाफोर मोनबाय बायदोब्ला जाहाथे आङो डकुमेन्ट्सखौ मोनफिननो लुबैयो। मोनदोंब्ला अननानै आंनो डकुमेन्ट्सखौल' होफैदो, बेनो आंनि रिकुवेस्ट खालामनाय। कन्टेक्ट नाम्बारफोर बुंना होनो हागोन नामा? कन्टेक्ट नाम्बारा 8761824307। बे नाम्बाराव जुदि मोनोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो मोनगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।